나가. Angke ledemen banua kei malam napane tertabai lamda. 나가. Mai menawak ai ni nay khâu mau dợp này ai bo hai nhau ăn ada ni ka tu mi kan ta di जायखौ रमान्सजों रुजुनो हायो जाहाथे बेफोरबायदिनो आंबो दिनै गाबोन आंहा आब'नि रुंसारिनि आर'ज दङ आरो बेनि थाखाय आं दिनै गासैबो आब'नि बे खारजोखौ जाहाथे मोजाङै जाफुंसार जाथों बेनिखायनो आं दिनै आङो लुवाफुर गामियाव आङो दिनैनिफ्राय नै 2:30 बाजियाव आङो 복 माने 복 आरो मोनजानाय मोनलोंनाय बे 복 ओरैहाय 복 गैयाबा माब्लाबा ओंखाम खुरखानाय थोरसिखौ नागारना थांनो गोनां जायो माब्लाबा 복 थाब्ला गुबुनाव थांब्लाबो मोनजागोन बे मानसिनि जिथुनाखि 복 मानसिनि जिथुनाखि नोंनि जिथुनाखि मोननो गोनां बेखौ रावबो सिखोमानो हाया रावबो सेनानै लानो हाया आंनि बेलायावबो बिदिनो जादोंमोन खेबसे आं गुवाहाटीयाव थांनो बिराद गिदिर खामानि थांनो ओंखारबाय न'आव आरो दाउ मासे बुथारदों आं बुंब्ला आंहा 복 गैलालै बिमा आं गुवाहाटीयाव थांनांबाय दे नोंहा हटेलावनो जाना फैदो थांबाय थांनानै आं माबाहैबाय पाठशाला मोनहैयासै बागमाराखिनियावनो मा जानाय मायबा मायबि जानानै आं फैफिननानै दाउ बेदरखौ मोनजाफिनबाय आरो बे 복 दंमोन आरो बेखायनो खाफालखौ रावबो दानगारनो हाया बे 복 खन्थाइयाव बेखौनो बुंदों जा जि खाफालाव दङ बेखौ बे मोनथारगोन बेखौ रावबो दानगारनो हाया सिखोमानो हाया लाखोमानो हाया कारन माबाबो नोंनि खाफालनि लिरनाया जेब्लाबो फेलें जाया बेबायदि गोबां जे बेसेन बहरा जिथुनाखि खन्थाइ बे खन्थाइ बेयाव नोंथांमोना नुनो मोनो बे बिजाबखौ अनसायनांगौ आं सानदों बे अत्यन्त भेलुएबल वान जादों आरो ओमफ्राय दं हाजिरा मावदोंब्ला गोसो होनानै माव बिगोमाखौ गोजोन हो फंथामल' हाजिरा मावदोंब्ला गोसो होनानै माव बिगोमाखौ गोजोन हो खायसे सुलुं नुलुं दङ बेखौ आरो बिदि मावनो होआखै बे बेलाखौ नायदावो गाबा खिनो थाङो मुखिबा जिरायना थाहैयो खामानियाव फाखि होनाय फाखि होयो किसुमान जिथुनि मावदांसाफोरा खामानियाव फाखि होनो नाङा होननानै रिकुवेस्ट खालामदों आरो बेहाय बिथाङा जेरै आं बेखिनिखौ फरायनानै होबाय जोबोद मोजां जादों होननानै आं सानदों आरो बेबायदि बोसोन खन्थाइ आं माबानो मोनाखै नुनो मोनाखै लिरदों गोबाङानो लिरदों खिन्थु बेहाय खोब मोजां बोसोन दं होननानै आं सानदों आरो जोबनायाव दा आदाखौलाय मा बुंबावनो दा जोंहा जोंनि सोदोबनि जा बानानखान्थिनि बाथ्रा बेरखांदों आरो बेहाय नुनायाव कारन जोंहा माबा माबि जे बानानखान्थि सोमोन्दै जोंहा थुनलाइ आफादा नङाबा सोरबा गोरों गोराफोरा बानानखान्थि बागै एसेबां सांग्रां जायाखै बर' थुनलाइ आफादा मोनसे बानानखान्थि दाखानानै लादोंमोन आरो बे बानानखान्थिखौ गोबांखौनो फल' खालामनाय बायदिबो नुवा गावबा गाव दाबो गावबागाव बानानखान्थि बाहायनायनि जिथुनाखि दोहौ दाहार बे दाहारा जोबनो थाङाखै गतिके आं गासैखौबो माबा खालामबाय बे सोलोआवनो आं माबा खालामबाय बेस्ट खालामबाय खावलायदों जे जोंहा जिथुनाखि सोदोब बिहुं दं रावखान्थिनि दङ बर' थुनलाइ आफादनि जोंहा ग्रसारि ओंखारदों साइन्टिफिक आरो टेक्न'लजिकेल टार्मफोरा जोंहा ओंखारबाय आरो बेफोरखौ फल' खालामलायोबा मोजां जायो होननानै आं सानदों आरो बेहाय आदानिया बेहाय नैबे खन्थाइया इउ जाना दंना
Iyo जानानै दङ बेयो दा भितराव मोजाङैनो दङ गुसुंनि जानानै दं बरिया काभाराल' सिङाव थिगैनो दङ खन्थाइ गुसुंनि थारमाने जोंनि जिथुनाखि जेनेरेल नियम साहित्य सभाया खानानै होनाय जिथु खान्थि इअ बाहायनायनि जा खान्थि एकदम गोरलै खान्थिथार जे भार्बब्ला गुसुं इ आरो नाउन बा गुसुं इ भार्ब बा इअ थांबाय ओरैहाय दा फंबाय बा गुसुं इ जागोन नाउन नालाय बिलाइब्ला गुसुं इ होब्ला दंफां बिलाइ आरो इअखौ होबा बिलाइ राननानै हरनाय बिलाइनानै होनाय ओरैबायदि दङ एकदम सिम्पोल बेफोरबायदि गोबां माबा थायो आरो जों जुदि मोनसे लेखाफोरखौ जों लेखा बिजाबफोरखौ साफायनायाव लिरनायाव जुदि जों मोजां खालामनो गोनां जायोब्ला साबगा हामगा खालामनो गोनां जायोब्ला बानानखान्थिथिंबो जों एसे नोजोर होनाया मोजां जायो आरो जियानो जादोंला आं गासैखौबो बानानखान्थिखौ मानिना सोलिनानै लिरनो फोसाबनो बा सोदांनो बा साफायनानै बा सेबखांनानै बहननो थाखाय आं खावलायनाय जाहैबाय जायखौ गासैबो अनसायब्ला बे बिजाब लिरनायनि जा लिरगिरि आदानि जाखिनि गोसोनि साननाया आबुं जागोन आरो जाफुंसारगोन आरो आं सानदों बे लेखा बिजाबा बर' थुनलाइनि बाख्रियाव मोनसे गिदिर भान्दारि जागोन होननानै आं सानदों आरो दा मा रेबगन गथ' थुनलाइनि सोमोन्दै सारखौ बुंनो खावलायनाय जादों माबाफोर दङ बेफोरखौ आं रोखायै बुंगोन होननानै सानदोंमोन नाथाय आं बुंखादोंना रेबगनखौ लाइजाम हरनायावनो आं बुंखादोंमोन ना आं सोलाबा आं दाखालिसो सफैदो गरेस्वरनिफ्राय गिदिर बिबानाव बुजिनानै दं जोङो साथामसोआ माबानायाव हायार सेकेन्डारि 11-12नि जा टेक्सटबुक बे टेक्सटबुक साफायनायनि बिराद गोदो बिबाना दं बै 15 मार्चआव जमा होनांगौ 15 मार्चआव जमा होनांगौ जमा होनानै गासै दा जोङो आर्ट्सखिनिखौल' हासिगोन आं सिगां बुंनो लानि आंनि उसुबिदाखौ आर्ट्सखिनिखौल' जों साबमिट होनो हासिगोन हयथ' साइन्स कमार्सआ लासै जासिगोन गथ'खौ बोसोरसेसो फावसायफिनसिगोन आरो खिन्थु देग्लाय आर्ट्सखिनिखौ जोङो माबा इन्ट्रडिउस खालामनो हासिगोन आरो जायफोरा दा मेट्रिक पास खालामगोन बर' मिडियामजों बिसोरो 11आव बर' मिडियामजों फरायनो मोनगोन होननानै जोंबो आसा थिदों आरो नाथाय ओंखारजोब्बाय दानि कनभेनर सासेया आंनो फन हरदों एसे बेले बेजे जादों माबाया डक्टर दुलेन बसुमतारी मोनहा एसे बेले बेजे खालामनानै हरबाय जारिमिनखौ दुलेननि पार्टिनो हरदोंमोन रिभिउ खालामनो रिभिउ खालामनायाव बिसोरबो खेल खालामासै जानो हागौ आरो मोनबा पेज गैया मोनबा पेज गैया जों दंजोबो होनना सानबाय नोंसोर रिभिउ खालामना हरदों नालाय एकदम प्रिन्ट आउट खालामबाय सेटिंस खालामबाय फाइनेल सेटिंस खालामनानै जिथुनाखि पेज होयै थांबाय मोनबा पेज गैया जाना लाबाय रानबाय जोङो आंबो पेजसे दास्लायबाय आरो हिस्ट्रिखौ हायाबाबो आं हिस्ट्रिनि मानसि नङा गावनोबो दा खिन्था बिपदआव गोलैबा बिदिनो मावनो नाङो माब्लाबा खैफोदाव गोलैबा बिदिनो मावनो गोनां जाहैयो जियानो जादोंना आर्ट्सआ दिनै बधय कमप्लिट सेटिं जानानै ओंखारसिगोन आरो बेखिनिया खौरां बेखायनोथ' आं दाख्लैसो सफैबाय खामानि मावै आंहाबो मेगन मोदै जादों हरनि 1-2टालागै जों प्रेसआव थाफानो गोनां जायो रागा जोंलायलांदों गथ'फोरा दिन हाजिरा होनानै कम्पिउटार मावग्रा गथ' लानानै फैदों 600 नांगौ बिसोरनो 300-200 जायानो जों बर' मिथिया ओरैसो होनबावदो थेवबो होदों आरो खिन्थु थाखा फैसानि दायित्वआ जिहेतु सरकारनि मोनसे बहननायनि दायित्वआ गतिके सरकारा दा फैसाखौ हरनो हाया जाहैबाय माबोरैहाय जे जों हरथ'नो हानाय नङा जोंनिया मा गभर्नमेन्ट रुल दङ एज पार गभर्नमेन्ट रुल जोंहा शब्द Trong đó ha sẽ mi lại tao mày na
gita may na Dora lai basa bơ bay hồn mình Dân ha bơ du li ra lai ni sông ra bài Dư ni lấy tao mày na tao mày na Dora lai basa bơ bay hồn mình Dân ha bơ du Dani okrang berai ओंखारबो उखुमब्रि आबैया हाथरखि जासिगोन बेसेबां लानो बेसेबां नांगौ थांगौ जों बर' गथ'सा जों बर'सा जों नङा बावनासा जों दावगासा अख्रां सौसिना हाथरखि खनथुमगोन बुहुमखौ जोंनि असे खालामगोन नेक्स्ट दं जों बर' गथ'सा जों देरगासा जों नङा अलसिया जों मावदांसा अख्रां बारै हरै जों दावखोगोन बुहुमा जोंनि जाथारनांगोन दिनै अख्रां नायहैनि ओंखारबो बे मेथाइ ओरै पपुलार जादों आरो जोंनि ओजोंहाय आंनि गामिखौ पपुलारथार मेथाइ खुदिया मेथाइ दानिया बखालि मेथाइ आं बुथुमदों माबानाय ओरैहाय दं ओइ बोरमा बाजारनि फाख्रि बिफाङाव दिनै रिवा रिवा गाबोन रिवा रिवा मा दावायै मा दाव आं गथ'खौ बुरखायदों फुथुनो नाजानानै खर' बिलिर बिलिर बिबैया माबादों रोजाबदों आरो ओइ बोरमा बाजारनि फाख्रि बिफाङाव दिनै रिवा रिवा गाबोन रिवा रिवा मा दावायै मा दाव दागाबसै बिनानाव दिनैनि बे समाव नोमाया थांदों ना गुरनो नोमफाया थांदों हालेवनो नोमाया लाबोगोन रग'बाल्लि नोमफाया होबोगोन बलद हालि मा दावायै मा दाव बे गथ' बुरखायनाय आरो मेथाइ बे मोनसे गथ' बुरखायनाय बेखौ आं मबाइलनिफ्राय मोननानै बुथुमनानै दोनदों सोरबा सासेया होदों मबाइलाव होदोंमोन आरो मबाइल नङा भिडिअखौ बेखेवबा मबाइल गथ' बुरखायनाय मेथाइ रोजाबदों बुरि सासेया बे जाबाय मा आव राजा आव दु बाबु दु आंनि आखायावनो उन्दुलांगोन नोंलाय गोदो गोदो नोमाया थांदों ना गुरनो राजा नोमफाया थांदों बन लायनो लाबा लाबोलायगोन नोमाया गुरनानै गांजेमा साम' खांख्राय हनै अख्राङाव जोमै दाखा दाखा गराय मैदेरनि हनै अख्राङाव जोमै दाखा दाखा गराय मैदेरनि महर लादों मा जाहोनानै मा लोंहोनानै बुरखायबावनो हाय आंलाय फिसौ नोंखौ दबायाव गरसेबो खावरि गैया दखान गलायावबो थांनो हाया आव राजा आव बरिया बेखौ भिडिअ दं आंनाव दं दाबो बे भिडिअआ ओरैबायदि जोंनि गेजेराव दा जिथुनि खुदिया थुनलाइनि जा दावगानाया गोबां जाबाय जोंनि जे सांग्रांथिनि थाखाय जोंनो सांग्रांथि नांगोन जोंनो गोसो गोरबोनि जिथुनि दुंनाय बे दुंनायखौ नांगोन जोङो बे जा गथ' थुनलाइ गथ'फोरखौ फेदेरनायानो जोंनि महत उद्देश्य जानानै उथिनांगौ गथ'फोरखौ जों गियान होनो नांगौ आखल आखु फोरोंनांगौ आरो बे गियान आखल आखु फोरोंनो थाखायनो गथ' थुनलाइनि जिखिनि गोनांथि बे गोनांथि आं बेखिनिखौ बुंनानै आं गासैखौबो खावलायबाय गासैबो बे बिथिं गथ' थुनलाइनि बिथिं गोसो होलायनांगौ गथ' थुनलाइनि जिखिनि जोंनि बाख्रि बे बाख्रिखौ फेदेरनायाव गोसो होनांगौ गोजोन्थों